बड'लेण्ड इउनिभार्सिटी इउनिट कमिटि एबसुनि 15थि एनुवेल कनफारेन्स आरो लोगोसे फ्रेशमेन ससियेल डे बोसोरै खालामो आरो देग्लाय खोब मेहेरगोनाङै बिथांमोना खुंदों जथेस्थ' खस्थ'नि गेजेरजों दा विं गांखंनाय गांसे मोखां लाइसि खुगा लाइसि दिहुनदों आरो बेयाव स्टुडेन्टफोरनि जिखिनि क्रिएटिभिटि थुनलाइ बिथिङाव रायथाइ खन्थाइ आरो सुंद' सल' बायदिसिना इउनिभार्सिटि लेभेलाव फैनानै बिथांमोना जिफोरखौ माने गावबा गावनि गोसोआव मेलेमाव जिखिनि सानखांनाय बेखौ बेयाव बिथांमोना दिहुनदों आं बिनि थाखाय इउनिट कमिटि एबसुखौ स्पेसियेलि थेंक्स होदों जोंनि जिखिनि हायार इनस्टिटिउसन दङ इउनिभार्सिटि कलेजाव बे कलेजनि बा इउनिभार्सिटिनि इउनिटिखौ आरो बेयाव स्टुडेन्ट रिलेटेड गोबां इश्युसफोर थायो बे इश्युस आरो ग्रिभेन्सेसफोरखौ राइट डाइरेक्शनाव अथरिटिनो जुदि मिथिहोनांगौब्ला आरो स्टुडेन्टनि जिखिनि क्रिएटिभ आरो बिथांमोननि जिखिनि माने मावनो हानाय जिखिनि स्किल बेखौ जों जुदि बांहोनांगौब्ला जोंनि स्टुडेन्टसफोरनि मोनसे प्लेटफर्म नांगौ आरो बे प्लेटफर्मनि गेजेरजों माहारि दानाय माहारि सिबिनाय माहारिनि रैखाथिनि थाखाय बिथांमोना हाबा मावलांनो हागोन आरो बड'फाया जेब्ला सोमावसारनायखौ जागायदोंमोन बिथाङा सेन्ट्रेल इउनिभार्सिटि IIT NIT ITI बा बायदिसिना इनस्टिटिउसननि बाथ्राफोरखौ बिथाङा 92 चार्टार डिमान्डआव लिरदोंमोन आरो दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिया बोराय बर' फरायसा आफाद आरो BLT बा बड'लेण्ड आन्दलननि मोनसे बे माने ब्रेन्चआनो आरो बेनि गेजेरजोंनो बड'लेण्ड इउनिभार्सिटि नाजादों आरो बे इउनिभार्सिटिखौ गसंनानै बर' माहारि दानायनि बा बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि सिमांखौ जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा माने लामा लानांगोन बा बिथांमोननि गोसोआव आदर्शआव फैनांगोन आरो बेखौनो गाइड खालामनानै प्रिन्सिपल आरो आइडिय'लजिखौ गावबा गावनि गोसोआव स्पिरिटखौ लानानै माहारिनि थाखाय जाहाथे हाबा मावलांनो हायो आरो लोगोसे केरियाराव आरो गावबा गावनि एकाडेमिक जिखिनि लाइफ बेखौ मोजाङै जाहाथे कमप्लिट खालामनो हायो मोजां रिजाल्ट जाथों रिजाल्टनि उनाव बिथांमोना हायार स्टाडिज खालामनो हाथों जोङो माने अकल मास्टार डिग्रिल' नङा नेट स्लेट PhD जिखिनि जोंनो नांगौ रिक्वायर्ड क्वालिफिकेसनखौ जों लानांगोन बे गासै बिथिंखौ लानानै जोङो आवगायनांगोन बेनिखायनो आं बे बाथ्राखौ दिनै बुंदों जे गुवाहाटी इउनिभार्सिटियाव आसुनि हेडक्वार्टार जुदि जानो हायोब्ला गुवाहाटी इउनिभार्सिटि स्टुडेन्ट इउनियन दंखायो नाथाय बेयाव आसुनिबो मोनसे हेडक्वार्टार दङ दिनै बड'फा आर'सा एबसुनि हेडक्वार्टार आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट इउनियन दङ बे कमन मोनसे प्लेटफर्म बयनिबो थाखाय खिन्थु बड'लेण्ड इउनिभार्सिटिया बर'फोरनि बिर जोहोलाव जोहोलावजो आन्दलननि शहीद आरो त्यागनि बिनिमयाव मोननाय मोनसे इनस्टिटिउसन आरो बेयाव माहारिबादनि बाथ्राया सावरायजानांगोन माहारिबादा प्रायरिटि मोननांगोन आरो बे माहारिबादआव हिंसा अयनायनि थाखाय नङा माहारिबाद माने गावनि आइडेन्टिटि गावनि प्रिन्सिपल आइडिय'लजि आरो माहारिनि रैखाथिनि थाखाय बेयाव खोथा साननाय जादों दा बेखायनो बेयाव जोङो टेलेन्टेड इउनिभार्सिटि इउनिट कमिटि एबसुनि मोनसे अफिस नांगौ आरो बेखौ लानानै जों उननि समाव सावरायगोन गोबां ग्रिभेन्सेस दङ दाबो बेयाव मोजां हस्टेल गार्लस हस्टेल गैया डिपार्टमेन्टआव क्लासरुमा सर्टेज फारसेथिं नोङो एग्जामा जायो आन्डार ग्रेजुवेटनि बा मास्टार डिग्रिनि टाइम मथे रिजाल्ट होआ एग्जामिनेसन ब्रान्चआव जोंहा गोबां कमप्लेन दङ आरो बेखौ संशोधन खालामनांगौ दङ गोबांनि मार्क्सआ दाबो 0 जानानै दङ बिथांमोना बुंदों मालाबा कम्पिउटार एरर मालाबा हिउमेन एरर बे बाथ्राफोरखौ लानानै जों कमप्रमाइज खालामनाय नङा आरो जायनि थाखाय जोङो मालाबा समाव इउनिभार्सिटिनि दरखौ मोखाङाव धरना होनो गोनां जादों स्टुडेन्टनि इन्ट्रेस्टआव दा बेखायनो उननि समाव आसाम सरकार आरो बिटिआर काउन्सिल बे इउनिभार्सिटिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय एकाडेमिक डेभेलपमेन्टनि थाखाय बांसिन फान्डिं बेयाव हरगोन होननानै जोंहा मिजिं दङ आरो जों बेखौ दाबि खालामदों आं बेखिनि बाथ्राखौ